दिनै रौता टाउनाव किं बाजार होननाय मोनसे शपिं मल बे दिनै खुलिदों। आङो खोब गोजोननाय मोनदों। आङो बे किं बाजार जे शपिं महल बे महलनि बिगोमा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय जासिदों। बिथांमोननि जि हास्थायनाय आरो बिथांमोननि जि मिजिं बे जाफुंसारथों। लासै लासैनो जोंनि बे रौतायाबो टाउन डिक्लेयार जानायनि उनाव बाहाय गोबां मोजां मोजां बिजनेसमेनफोरा बे ओनसोलनि थागिबिफोरा बे ओनसोलखौ जौगासार होनायनि मोनसे थांखिजों बाहाय दिनै मोनसेनि उनाव मोनसे शपिं महल खुलिनो आरम्भ खालामबाय। आरो बिनि मेन गुदि जाहोनानो जाबाय बिटिआरआव दिनै सान्ति फैबाय, बिटिआरआव दिनै गोजोन फैबाय, निरापत्ता फैबाय। कुनु बेहाय गिनाय, धमकि होनाय, थाखा दाबि, धन दाबि, गन्दगल, बन्ध बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलाव गैयैनि जाहोनाव दिनै रौतायावबो बेबायदि मोनसे शपिं महल खुलिनो लानाया जोंनि थाखाय गोजोनथाव। आरो बेखायनो आङो दिनै बिनि बिगोमा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो। बेनो नोजोरा जोंना जे गोबां लाइमोनफोरनोनो साकरि जे होनो हागोन बे असम्भब। गासैबो जे साकरि मोनगोन बेयो असम्भब। दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरा बेबायदि बिजनेसनि गेजेरजों गावनि आथिङाव गाव गसंनानै बोरै नोङो गावनि जिउखौ, गावनि न'खरखौ आरो जोंनि ओनसोलखौ राङारि बिथिङाव सक्तिशालि खालामनो थाखाय जों बयबो दिनै बेबायदि बिजनेसनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैखौ जोङो देरहासार जाहोनो थाखाय, गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो थाखाय बेबायदि बिजनेस खालामनायनि मोनसे बारहावा जोंनि ओनसोलाव दिनै फैदों। गोजोन फैनाय लोगो लोगोनो, निरापत्ता फैनाय लोगो लोगोनो जोंनि ओनसोलाव बेबायदि बिजनेसनि जे मोनसे थांखि आरो नोजोर बियो दिनै मोगथां महर मोनदों। गोजोन। নমস্কাৰ। আজি এইটো শুভক্ষণত আমি কিং বাজাৰ এটা ডিপাৰ্টমেণ্টেল ষ্ট'ৰ উদ্বোধন কৰিলোঁ। ইয়াতে ৰাইজৰ সুবিধাৰ্থে আমি সকলোবিলাক সামগ্ৰী এটা জেগাতে গোটেইবিলাক পোৱাৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ, যিটো ৰেহাই মূল্যত পাব। ইয়াৰ লগতে আৰু এটা ৰাইজৰ কাৰণে আমি সুবিধা আনিছোঁ, যিটো হোম ডেলিভাৰী। আমাৰ হোম ডেলিভাৰী অপশ্যন থাকিব। এইটো হোৱাটছআপ নাম্বাৰ থাকিব এটা, তাতে আপোনাক হোৱাটছআপত মেছেজ দিলে আমি উইদিন 3 কিলোমিটাৰৰ ভিতৰত আমি ঘৰত একো বিনিময় নিদিয়াকৈ, মানে নট চাৰ্জেবল আৰু একো চাৰ্জ নোলোৱাকৈ ঘৰত ডেলিভাৰী দিম বস্তুখিনি। কিন্তু পাৰ্চেজৰ এটা এমাউণ্ট থাকিব, সেইটো আমি নিৰ্ধাৰণ কৰা নাই, সেইটো আমি জনাম কাষ্টমাৰক। গতিকে এইটো এটা সুবিধা আনিছোঁ আপোনালোকলৈ। আৰু সকলো সামগ্ৰীতে ডিছকাউণ্ট থাকিব, ৰেহাই মূল্য পাব, এইখিনি আমি ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিলোঁ। আৰু আমাৰ লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ ৰৌতা চাৰিআলি, ওদালগুৰি ৰোড, নিয়াৰ অটো ষ্টেণ্ড, অপজিট LP স্কুল।